रुंसारि महत चन्द्र बसुमतारीनि सारादुखौ समाजनि नेमखान्थि बादियै सनिबारखालि खुंफुंबाय। इं 1944 मायथाइनि 30 मार्चआव जोनोम मोननाय क'क्राझारनि थागिबि महत चन्द्र बसुमतारीनि मुंखौ जानांगौ रावबो सिनायै गैया। बर'नि राव थुनलाइ सिबिनायजों लोगोसे देंखो मुलुगाव मैखोमै बिहोमा होबोनाय महत चन्द्र बसुमतारीनि मिलौदो मेथाइफोरा दिनैसिमबो अल इन्डिया रेडिअ'नि बर' आयदायाव गोमखांबाय थायो। मुंदांखा मेथाइ सुजुगिरि महरगिरि महत चन्द्र बसुमतारीया थांनाय 24 आगस्तखालि बिसि इलाबती बसुमतारीजों लोगोसे 4 फिसाज्ला आरो 3 फिसाजोफोरखौ नागारनानै रुंसारि जालाङो। बिथांनि रुंसारि जानाय समाव दुलाराय बर' हारिमु आफाद, अल इन्डिया रेडिअ' टेलिभिजन एस'सिएशन आरो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायो। मुंदांखा मेथाइ सुजुगिरि महत चन्द्र बसुमतारीनि जिउमानि आलो गोजोननि थाखाय सनिबारखालि खुंनाय सारादुआव दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी आरो बर' रेडिअ' टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बाहागो लानाय हाबाफारिनि गेजेरजों रुंसारि महत चन्द्र बसुमतारीनि जिउ सानस्रि बिजाबखौ क'क्राझार नोगोर आफादनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मनि आखाइजों बेखेवनाय जायो। दिनै आदा महत चन्द्र बसुमतारी बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया, रुंसारि जालांबाय। जे आदा महत चन्द्र बसुमतारीनि जे देंखो मुलुगाव एबा बर'नि हारिमु बिथिङाव एबा आरिमु बिथिङाव बिथांनि खामानि मावलांनाय एबा अबदान होलांनाय बेयो माब्लाबाबो फंसे फंनै रावजों फोजोबजानाय बिथांनि अबदाना नङा। जे बिथाङा देंखो मुलुगाव जे गावनो बर'नि गुबै देंखोजों सुर होनानै देंखो सुजुनानै मेथाइखौ गावनो खनोबो आरो गुबुन गुबुन देंखोगिरिफोरनोबो बिथाङा रोजाब होलांदों। आरो बिथांनि देंखो सुजुनाया बर'नि गुबैथार जे सुर देंखोजों बिथाङा मेथाइखौ सुजुयोमोन। आरो बिथांनि मेथाइ सुजुनायनि जे मिनिंफोर बे मिनिंफ्रा माने बर'नि हारिमुजों लोब्बा गोनां, बर'नि थासारिजों लोब्बा गोनांमोन। नंखायनो जोङो बिथांखौ जोङो बर'नि गुबै जे सासे महरगिरि होननानै जोङो बुंब्लाबो जोङो बांद्राय बुंनाय जानाय नङा। बोसोरनै बोसोरथाम सालायनानै रावबो सहयोग गैयैयाव बे दुब्ला थैनानै थाङो आरो। दा बिथाङा थैनायसिम आगोल अनेक सिन्था खालामनानै लिरनायबो गालांदों। दा आंनि सिगाङाव बुंदोंमोन, भुबनेश्वर आं मोनसे सिन्था खालामबाय मा, बे मोनसे साइक'लजि होननाय माबाखौ फरायदोंमोन बियो। बे साइक'लजियाव फरायनानै मोनदों बे हाब बेथ' जोंनो बर'आवबो माबा खालामनांगौ, मानसिफ्रा मा जानो नागिरदों, मा मानो नागिरदों बेखौ बियो आं मोनसे लिरनोसै होननानै लिरदोंमोन। दा बे लिरनायखौ गालांदोंना गालाङाखै बे न'खरनि मानसिफ्रासो मिथिसिगोन। एसामिसनिसो लिरदों बेयो, खिन्थु एसामिसखौनो लिरदों लिरनाया हले बिदि आरोखि। एसामिसाव मोजां मोनो मानसिया। दुखुनांथावा बेनो दे बिथाङा थैना थांबाय। बिथाङा जोंनि बिआरटानि अर्थात बड' रेडिअ' टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि गिबि प्रेसिडेन्टमोन। आरो बिथांनि साननाय हनायावनो
जोंनि बियाटाया मडार्न केसेटबो खालामबोदों आरो फक संनि केसेटबो खालामबोदों आरो बिराद साक्सेसफुल जाबोदों। बिथाङा गावनो लिरगिरिमोन आरो गावबो खनोमोन आरोखि मेथाइखौ खनोमोन। खिन्थु बिथाङा बांसिन मडार्नखौनो खनोमोन। आरो बिथाङा जेब्लानाखि सिगां आं मेथाइ खनग्रा हिसाबै आंजों अल इन्डिया रेडिअ गुवाहाटियाव मेथाइ हैनायाव बिथाङा आंजों बेहेला दामनो गोरोंखाय बिथाङा आंजों बेहेला दामनायाव संगत खालामदोंमोन आरो हेफाजाब होफैदोंमोन आरो। बेनिफ्रायनो बेखौ माबायाव अल इन्डिया रेडिअ गुवाहाटियाव सिनायथि जाबोयो। बेनिफ्राय बियो नैबे गलाब बिबारि नों गेवलां बारख'नाय बिबार गावदां बे मेथाइखौ लिरनायनि परे बिथांखौ अल इन्डिया रेडिअ'आ लिरिक्स थारमाने लिरगिरि हिसाबै मडार्ननि बेखौ एप्रुभ खालामना होयो। बेनिफ्रायनो बिथाङा गान लिरना हरो। ओमफ्राय गान लिरनायजों लोगोसे बिथाङा लिटारेचारावबो दंमोन नालाय लिटारेचारनिबो कयेकथा माबाखौ लिरनानै बियो टक हैयोमोन आरोखि सुंद' बाथ्रा सावरायहैयोमोन आरोखि। बेनिफ्राय बिथाङा आर्टखौ बिराद गोरों। आर्टनि थाखाय बिथाङा नामदांखाखा। बियो आर्ट खालामनानै न'खरखौ सालायोमोन आरो बिथाङा जोबोद साननो गोरोंमोन। गाव हायाबाबो हानाय बायदि बियो साननानै गोसो गुदुंजों बियो खामानि मावलांदोंमोन। बेजों लोगोआव जोंनि बे क'क्राझारनि गिदिर गिदिर आर्टिस्टफ्रा लिटारेचारफ्रा बिराद लोगोमोन। जेरै प्रसेनजित ब्रह्म होननाय गोदो बिथाङाबो पलिटिसियानबाबो बिथाङाबो बिराद थियेटार खालामोमोन। मोजां एक्टरमोन बेबो बे महदानाव फैबाय थायोमोन, रायलायफैयोमोन, सावरायफैयोमोन। बेनिफ्राय नैबे कमल कुमार ब्रह्म होननाय दं बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट एक्स प्रेसिडेन्ट बेबो बिथाङाबो बिथांनि न'आव फैनानै सावरायफैयोमोन। आंखौबो लिंहरोमोन। लिंहरनानै जों साथाम साब्रैजों ज' रायलायोमोन मा जागोन मा मागोन कालसारनि हिसाबै कालसारनि एक्टिभिटिसा मा जानांगौ बेफोरखौ जों सानोमोन। बेनिफ्राय उनाव बिथाङा आइराखि होननाय मोनसे थियेटारबो निजा आखाइ खुलिदोंमोन।